रायजोफ्रा नैबे भिडिअखौ नुदों जानांगौ। गोबाङा नुबाय, गोबाङा नुवाखै। आं बिनि मेथाइखौबो होगोन। आंहा मानसिफोरखौ जेबो बुंनांगौ गैया। बिसोर मा एक्टिं खालामदों, मा रिल्स बानायदों, मानि थाखाय। नाथाय मोनसे बुस्थुखौसो आं नोजोर होदों। नोंथांमोनाबो गोबाङा नोजोर होदों आरो दासिमबो मिथिखाबाय जानांगौ भिडिअ 1 मिनिट जाहैयैनि सिगांनो। बे जाहैबाय जोंनि हारिनि मोनसे बेबो सिनायथि आर'नाइ। जाय आर'नाइखौ जों मान होयो आरो गोबांथार समफोरावहाय जोंनि हादरनि हादरगिरिफोर आरो गुबुन हादरनि फैग्रा बेरायग्राफोर बा जों गाव गावनि जिखुनु बिथिंफोरावहाय मान बावनाय हिसाबै नैबे आर'नाइखौ बाहायो। दा प्राउडलि जोङो बुंनानैबो लायो गुबुन हारि बा गुबुन हादरनि मानसिफोर फैबाबो बा जोंनि मिनिस्टारफोर बे आर'नाइखौ बाहायोब्ला बर'नि आर'नाइखौ बाहायनायखौ नुनो मोन्दों। जों गोग्गायै बुंनानै लायो। दा बेखिनियावहाय नैबे आर'नाइखौ लानानै बेदि जा फाव बानायदों बेखौ आं साबजाथाव जायाखै होननानै आं सान्दों। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा होनो हागोन आंखौ। दा आं बेखौ सान्दों। दा बेनि सायावहाय जोंनि माखासे सिनायनायफोरा आरो माहारिनि माखासे आफादफोरा नैबेफोरखौबो नायबिजिरनाया गाहाम। मानो होनब्ला बे आंनि बुंनायल' नङा, गोबांथार माखासे लिडारफोर गेदेरमाफोरा आंखौ बेखौ बुंनो होदों आरो अबेनि बिसोरो बेखौ एसे बुंनो होदों। फुल भिडिअ'आ नै ओरैबायदि मेथाइ।